जोंनि रायजोआ बे खोलापारनि रायजोआ हाग्रामा महिलारि बिथांखौ सापर्ट होआ। बहा इसोर मा खालामदों जों मिथिया, किन्तु जोंनि बेयाव फेक्टर गैया, फैनाबो लाब गैया बिथांमोना। जाय बिथाङा जोंनि हारिनि कारणे, जाय बिथाङा गासै गामि सोसन होनाय जि बेबस्था, बिटिआरआव हाबजेन होनायनि जि बेबस्थाखौ लादों, बिथाङानो जाहैबाय इउपिपिएल दोलोनि बिथां गिबि प्रमद बर' सार, लोगोसे एबसुनि दिपेन बर' सारनि जि नाजानायाव नै दिनै बिश्वनाथ सनितपुर आरो गहपुरखौ जिहेतु बिटिआरआव सोसनजोब्बाय, ओंखायनो रोजा रोजा साबायखर बावदों। आरो बेयाव गोबां दोलो फैदों, किन्तु जों बिपिएफआबो दाख्लैबाव फैदों होनना गामि गामि बेराय गारिजों थांदों होनना खोनादों। आं बै समाव न'आव गैयामोन, किन्तु खोनादों जे ओरै गामि जाना बारलांदों होनना आरो। किन्तु जोंनि रायजोआ बे खोलापारनि रायजोआ हाग्रामा महिलारि बिथांखौ सापर्ट होआ आरो बेयाव जों मिटिंबो खुंनो होआखै। मानो होनबा जाय बिथाङा बै दाख्लैबावहाय बुंदोंमोन जे बिश्वनाथ सनितपुर आरो गहपुरखौ कुनु पयधे बिटिआरआव सोसना बिथाङा बुंदोंमोन। आरो बे बिथाङा जुदि दिनै जुदि बे जोंनि ओनसोलाव बे बिश्वनाथ पार्कआव फैनानै जुदि बे भट बिनो फैयो, सोर बिखौ नागिरगोन, सोर बिथां हाग्रामा बिथांखौ भट होगोन? गतिके नोंथांमोना मोनथिखाबाय जोंनि रायजोनि हास्थायनाय, जोंनि रायजोनि जि गोबां समनि जि सोमावसारनायनिफ्रायनो जि नाजाबोदों जोंनि गामिनि बिथां सारमोनाबो। गतिके जों जेब्लायबो प्रमद सारनि लोगोआव दङ आरो जों इउपिपिएल दोलोआव भट होगोन। गतिके इउपिपिएल जिन्दाबाद, इउपिपिएल जिन्दाबाद, प्रमद बर' जिन्दाबाद जाबाय। बिटिसि गोरोबथानि समावबो गामि सोसननायनि सुबिदा दङ, एकर्डआव दङ, दफा 3.1, 3.1 दफायाव दङ बे गामि सोसननो हानायनि दफाया। किन्तु हाग्रामा महिलारा सोआसै। प्रमद बर'खौ नोंथाङा दिनै क्रेडिट होदों, नङा होमबा? दिनै बिथाङानो दिनै भट बिनो फैदों, नङा होमबा? दा दिनै नोंथांमोना रौता समस्तियाव हाबनो मोनबाय। औ, नोंथांमोना मोनथिखायो जोंनि बे रौता समस्ति, नङा होमबा? जे रौता समस्ति बिथां रौता समस्तियाव डक्टर निलुत सरगियारि इएम जानानै दं बिटिआरनि सासे। औ, दाख्लैबाव इएम बिथाङा फैदोंमोन। इएम डक्टर निलुत सरगियारा बिथाङानो बे जोंहा थानसालियावनो फैदोंमोन, फैना रायजोजों एसे रायजोनि गोसोनि बाथ्राफोरखौ लाफैदोंमोन। गतिके गासै रायजो राजाया बिथां निलुत सारखौ देरहाहोगोन होनना खोथा होदों आरो बेनो आरो। हाग्रामा महिलारिनि बाहिनी चरन बर', एमसिएलए प्रेस मुसाहारि, जायखौ एम फैलाव होननानैबो मिथियो, एनडिएफबिआव दिनै बिथांमोना बिसायख'थि मेलखौ बिथिं खुंफुंनो फैदों होननानै मिथिदों। बिथांमोननिसिम नोंथांमोना मा खालामो? जेबो फेक्टर गैया। दा नोंथांमोननि बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायहरनो सानदों, एम फैलाव बिथाङा फैदों होनना खोनादोंमोनसो, किन्तु बहा इसोर मा खालामदों जों मिथिया, किन्तु जोंनि बेयाव फेक्टर गैया, फैनाबो लाब गैया बिथांमोना। हाग्रामा पार्टिया बिपिएफ पार्टिया एम फैलाव जायानो फैया, बेयाव फेक्टर गैया। मुथते बिथाङा बुंदों बे ओनसोलनिफ्रायनो बिथाङा संग्राम खालामनो ओंखारलांदों होनना। बुंनायाथ' गोबां बाथ्रा बुंबाय थागोन, गतिके जों बेखौ गोसोआव लाया आरो बुंदों मुथते फेक्टर गैया। जोंहा बेयाव इउपिपिएल दोङो, गासै रायजो राजा इउपिपिएलजों दोङो। जिहेतु जाय बिथाङा जोंखौ बे सोसन होबाय बिटिआर ओनसोलाव, आरो जाय हाग्रामा महिलारा होनदोंमोन जे सनितपुर, बिश्वनाथ, गहपुर मुथते 1 इन्सिबो गुवार जाहैया। गतिके गोदोनि जि बिटिसि दंमोन बेखौनो बिटिआर दागोन होननाय जाय बिथाङा दाख्लैबावहाय बुंदोंमोन, आरो दिनै फैनानै बेयाव भट बिबाबो लाब गैया। बिथाङा बिटिआर एग्रिमेन्टखौ केस होदोंमोन। गतिके बे मानसिखौ जों जेब्लायबो नागिरा। गतिके जों अरायबाबो प्रमद बर' सारजों दोङो, इउपिपिएल दोलोजों दोङो।